नोंथाङाबो बेसेन नाङालासे मोब्लिब बाहायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दङब्ला दिनैनो एबा थाबैनो नोंथाङाबो बेखौ एप्लाइ खालामदो। औ नंगौ, बावैसो सान सिगां एबा थांनाय 15 फेब्रुआरियाव 2024 बोसोरनि थाखाय सरकारा फोसावनाय प्रधान मन्त्रि surjya ghar योजना मुफ्त बिजली योजना बे बिथांनि गेजेरजों नोंथाङा बेनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। 15 फेब्रुआरियाव फोसावनाय 2024 बोसोरनि प्रधान मन्त्रि surjya ghar मुफ्त बिजली योजना बिथांनि गेजेरजों गासै 1 कौटि सुबुंफोरनि नखराव रुफटप सलार पेनेल लागायनानै मोब्लिबनि बेसेन खमायहोनाय एबा लाथिख' खालामनाया बेनि गाहाय थांखि। गोरिब गेजेर थाखोनि नखर जायनि बोसोरारि आया 2 लाखनिबो खम बिथांमोनहा बेनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। बेनि गेजेरजों सरकारा दानफ्रोमबो सरासनस्रा सुबुंफोरनो 300 इउनिटसिम बेसेन नाङाजासे मोब्लिबनि जगायनाय बिथांखि लादों। 1 किल'वाट रुफटप सानखौरां सिस्टेम फज'ग्रा सुबुंफोरा 30,000 साबसिडि मोननो हागोन। 2 किल'वाट सिस्टेम बाहायग्राफोरनि थाखाय 60,000 रां साबसिडि जागोन आरो जायफोर 3 किल'वाट उखुमनि सानखौरां फसङोब्ला 78,000 रांनि साबसिडिखौ मोननो हागोन। फै जों मिथिनि नों माबोरै बे बिथांखियाव नोंथाङा अनसुंथाइ मोननो हागोन। गिबियावनो प्रधान मन्त्रि surjya ghar अफिसियेल वेबसाइट www.pmsurjyaghar.gov.in आव थुनानै मबाइलनि राहायैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांनो मोब्लिबनि बिलनि रिसिप्ट आरो आधारनि गोनांथि जागोन। बिदिब्ला गोबाव खालामालासिनो नोंथाङा दिनैनो आरो दानो एप्लाइ खालामदो।